सनाफोर ओखिफोर नै फुंबिलि फुंबिलि पहराव जोंना बिमादै गेजेरा सिला सिबलायबाय दे रायजोफोर। आं बेजोंनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सनाफोर नै जोंना खना खनला सिलायानो बिराद दङ नै। आसा खालामोदि दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर ओखिफोर दे। सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अनदोलाय दे सनाफोर ओखिफोर। सिलायानो बिराद जायो दे सनाफोर जोंना नै ओरै इन्जुर सेर सेर खनायावबो। मादैना आवासा बारा मोजां मोजां जायाखै दे सनाफोर। सिला गेजेरखौबो सिबोखांजोब्बाय गासिबो, उनाव बे खना खनला सेर सेरखौ सि सिबनाय। बेलाय ओरैखौबो सिबोजोब्बाय। मेरलाथार सिबनांगौआनो, फुङाव सासे नांखाथारगौ जोंना। नै मादैया साहा लोंनो नागिरबाय दे रायजोफोर। नै फुंबिलि पहराव गोजांनाय मोन्दों दे मादैया, ओंखायनो नै थावेलखौसो जोमबाय। थावेलखौनो जोमनो मोजां मोनो नालाय आं दासान्दि थावेलखौनो जोमगासिनो दं दे रायजोफोर। लाल साहा लोंबाय नै मादैया। टेस्टि टेस्टि तेजपात होलायनाय। आलु भाजा एवलायबाय नै रायजोफोर। गथ'फोरनो टिफिनाव हरनोसै, जोंबो जानानै थांसै बेखौनो। फुंनि टाइमावबाथाय जोंना बे आलु भाजायानोसै। ओरैबो नै थाव एसे होनानै रुथि बायदि एवबाय, गथ'फोरनो टिफिनाव हरनोसै बेखौनो। आलु सोयै सोयै हरनोसै बाहाय आरामनो। लावगौ नों मा मावहैनो नागिरदों? सिखा खबाइ लानानै हा हाग्रा एवहैदो होमबालाय। दाखालि आं एसे एवबाय फाला फाला, मालाबा आं एवनोसैलाय। मा जादों आंना एसे मा जादों? माबि बिमा लोमजादों बेनाबो, मैया डक्टरनावसो लांनांगौ जादों रायजोफोर। आरो गेजेराबो डक्टरनाव थांदों, गासिबो लोमजाजोबदों जोंहा न'आवनो। लावग'आ नै बेखौनो एवबाय रायजोफोर। बै बारि गिदिरा लावग' एवलाय आं एसे एवलाय दाखालि जोब्बाय। बे बैसांखौनो नै मैगङानो नै भाय गय जावैदों जोंहा, गैथ'वा दासो गोरलै गोरलै जाहांजोबदों। अखाजोंनो थैजोब्बायना रायजोफोर दाखालि, बे लावफ्राबो नै गैला। दे एवदोलाय मालाबा जानोसैलाय आङो दे। बै ग्रौ ग्रौखौ एवना हो, बै ग्रौ ग्रौआ। गोदान गोदान मैगं गायना होनोसै रायजोफोर। जोंना एसे अखा हाबाथाय गायजाया नालाय नस्थ' जाफिनजोब्बाय, गायफिनजोबनांसिगोनसो। फुलकबि हाबाय नै जोंहा रुनोसै दे। दिनैसो जाजेननो नागिरदों ना दाखालि जाखांबायमोन नामा? जायाखैना, दिनैसो जाजेननो नागिरदों जोंहा रायजोफोर। रुनोसै बेखौ, रुनानै दा लाब्रा संनोसै। आलु मा मा होनाय जायो। आलुखौ एवग्रोनानै लाबाय नै रायजोफोर। फुलकबिखौ जों आलुजों एवनोसै दा। उन्दैया मानो लायदा मोनालायनाय? फुलकबि होसनबाय, बेखौ एवनोसै आरामनो आलुजों फुलकबिजों। दालि जहल संनोसै, निरामिस खासै नालाय। रुख'नानै लाबाय दे रायजोफोर फुलकबिखौ। दालि ओंख्रिया नै जोंना एसेल' संबाय दे रायजोफोर, लाब्रा थाबाय। लाब्रायाबो लेथेब लेथेब खालामबाय। जा गोथाव जाखासिगोन दालियाबो। बानलु बाथोन जानो एवबाय। गुजुदों दे, मैद्रुखौ मोनायाव जाला ओंखायनो। सामब्राम गुफुर, बानलु, सामब्राम गोजाखौ एवनानै लाबाय। दा दुन्दिया होनानै जि गोथाव देनानै जानोसै मादैमोनहा। थिगसे जानोसै बानलु बाथोनजों लाब्रा दालि ओंख्रिजों। सोर देदों नै जोंना रायजोफोर, फौजि बाबुआसो देदों नै जोंना। मुजबुरथार बिदि साजायनानै देनायाव जोंहा टेनसनानो गैया। जोंहा बे फैबाथाय मा मा देग्लियोथाय फात्तायानो गैया। गोथाव जाखासिगोन। रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै दे। सनाफोर ओखिफोर दालि जहल संनाय नै फुलकबि आलु जानोसै, सयाबिन होनाय, प्राइम्स एवनाय लाबाय, बानलु बाथोन लाबाय। मादैया जानोसै दे। दाना जानायखौ स्टार्ट खालामलांसै। खोमसि खोमलावसो जाबाय दे सनाफोर। सनाफोर ओखिफोर जोंहा न'खराव लोमजासावजोबदों दे। बिजावजालि उन्दैयाबो मैया डक्टरनावसो लांनांगौ जादों। मेलेरिया टाइफयड ना मा जादों, खोख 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 गोजां हाबनानै थादों बियो। दसेनो मोदोम दुंखावजोबनाय। बिमादै गेजेराबो बेखौबो डक्टरनाव लांनांगौ जादों। रायजोफोर आंहाबो देहायानो सुख गैया। बोथोर सोलायनायखाय जादों ना मादों मोनथिनो मोनला। बिबोनां फौजियाबो गगासो मोनदों। बेहाबो गासिबो न'खरानो सुख गैया बुख गैया जाजोबदों दे रायजोफोर। जोंहा मानोबा आंहाबो गगा मोननाय आरो न'खराव मानसि थैनाय जाबाय थानानै टेनसनजों जाबजोंनो सान्थियानो गैया आंहाबो। सनाफोर ओखिफोर निरामिसबाबो ओंखाम ओंख्रियाबो मिरामिसबाबो गोथाव जादोंमोन। रायजोफोर माथो खालामनो, खहाबा खहाबा मोन्दों। न'खरावनो बयबो बिजावजालिफ्रानो जानो हाया मानो हाया जाजोबदों। सनाफोर ओखिफोर सम बोथोरजों लानानै न'खराव मानो बेबायदि जायो मोनथिनो मोना रायजोफोर। आरो जोंहा न'खराव नोलोजिबारि सालाखाथि नोलोजिबारि होननायाव सासे आंनि बिहावनि बाहागि आरो जोंनि गामिनिफ्रायनो मोनलांनाय बिमाया, बिनि फिसालाया फरेस्टार मावोमोन, सालाखाथियावनो थायोमोन नामा जायगायावनो। बियो मोनायावनो थैनानै थालायबाय रायजोफोर। बेहाय आंनि हौवाया दासो थांनानै 8:30सोआव सफैदों। बिनिफ्रायसो जों दा नै ओंखामखौ जाबाय। आंहाबो हारसिङै जानायखायनो ओंखामखौनो खहाबनाय मोनला रायजोफोर। ज' ज' जादावग्राखाय हारसिङै जाबाथाय गोसोखौनो मोजां मोना। सनाफोर ओखिफोर हौवाफ्रा बायहेरायाव जाबाय, गथ' गथाया बायहेरायाव जाबाय, आंहा न' सिङाव हारसिङै जाबाय रायजोफोर। बे थैनाया आंनि बिहावनिनो बिबथिनि फिसाजोमोन थैनायनि बिमाया रायजोफोर। हिनजावा 8 मान प्रेगनेन्टआव दंबावोमोन। सनाफोर ओखिफोर माथो खालामबावनो, मानसिनि खफाल मा जायो मा जाया रावबो होननो हाला। बेफोरबायदिनो मोजां खोथायानो मोनसेबो सफैला जोंनाव, खालि बे बोसोराव गाज्रिनिल' खौरां फैबाय थायो रायजोफोर। सोरनिबा हाबा जानाय, सोरनिबा माबा जानाय बिदि खोथायानो फैला। नै बयनिबो न' थैनायनि खोथायाल' फैबाय थायो सनाफोर। बिदिखायनो बोरैबासो जालांबाय नामाथाय दुखु मोननानै लोमजानाय साजानाय। सासेयाबो लोमजादों, आंबो सान्थि गैया। बोथोर सोलायनायखाय जादों ना मादोंथाय रायजोफोर। भिडिअखौबो आं बारा गोबाव खालामला दे सनाफोर। आंनि जानायखौ आं भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जानोसै दे।